Hello लोगोफोर गुड मर्निं आं दा दंफैयो नगावनिफ्राय गासैखौबो बरायहरबाय आरोना आंनि भिडिअनि गेजेरजों ओमफ्राय दा आं थाहानदो बेरेफुंजानि साहा लोंनो आंल' नङा आंजों लोगोसे दंफायो नै कपिल दास ओमफ्राय दा जोङो साहा लोंनो थांनोसै आरोना मा मोनो लाल साहा मोनो ना गाइखेर साहा मोनो जिबाबो जागोन जायखिजाया ओरैनो फ्रेस खालामनो थांदो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय मजा ना क्वालिटीটো বেয়া নহয় ভালে কপিল কি খাবি লাল চাহ খাবি না গাখীৰ চাহ খাবি যিবা তাকে খাম আৰু তাত চাই লওঁ ঠিক আছে এনিটাই গুৰুজী আমাৰ হ'ল গুৰুজী बर' गामिदे दरसेल' नायलाजायल' नगावनि जों दा फैनाया गोबावानो जाफैबाय बेनिफ्राय दोरोदसिगोन आरोना बे जायगानिफ्राय दिनै माने लास्ट दे जोंनिया वाव मजा गारि साहा जागोन नामा साहा जागोन लाल साहा ना गाइखेर साहा ओमफ्राय जाग्रा मा दं बिस्कुट আছে বোলে লাল চাই হ'ব গাখীৰ চাহ নহ'ব गाइखेर साहा गैयानो लाल साहासो लोंनोसै जोङो दा itu खावाथ' बिस्कुट मा खबर आदै मोजां दिनै दिनै अफिस बन्द बन्द गैया मायाव खामानि मावा दिया मायाव खामानि मावा दिया सेरिकालसार माबाना टारगेटआव गोलैयोना टारगेटआव ओरैनो बबाव साख्रिया अबाव ओजोआ मोजाङानो পানীটো খাব পাৰে বোলে दै लांनो फैदोलै जोंनि मानसिया माने बेसे जायगायावनो दैखौ आरो लायनोबो थांनो खस्थ'ना गोजानावसो बेखायनो मटरनि दैखौनो लांनो फैदो आरोना सोबाय नङा असला केदि खाबि असला रुटि जानो नागिरदोंमोन रुटि जाला साहा खानो लोंसै रुटि जाबाथ' ओंखाम उखैनाय नङाना दा 11थासोआवनो जानांगोन ओंखामखौ माला लाङो दा कुनु गेरेन्टि गैया माने मा ट'ट' सालायोलै ओजा ओमफ्राय नै लोगोफोर नगावनि आबौजों दसे खोथा रायलायबाय मोजां गाज्रि बिथाङा माने सेरिकालसाराव साख्रि मावोना मादैयानो हरगासिनो भिडिअ खालामनायखौ ओमफ्राय नै जोंना फाइनालि साखो बाजिया फैबाय लाल साहा आरो लोंनायखौ माय खमायदो सफियारा ढिला जालांदो होनदो मेगनासो दिगदार जादो सेर बिस्कुट यावनो दं जागोन दे Nah, careful. Đây saya. Gede tinggi dong. Tes pada nama orang tes. Tes pada aja.
মৰম কৰিছে মানে আমি আৰু যামিও না নাযায় মানে কোনো গেৰেণ্টি গিয়া থাকনো জানা হ'ব গেৰাণ্টি আছে নাই আজি মৰম কৰিলো থাকিলেও কাইলৈ পৰা পুৰা পইচা মানে এবাৰটো অকমান আশীৰ্বাদ দিবা আৰু লগ নাপাব আৰু কেতিয়া আৰু আকৌ ঘূৰি আহিব ঘৰ এৰি এৰি তোমালোকৰ কাৰণে অকমান পেটটোৱে সান্তনা হওক জীৱনটো আমিও 2-1 পইচা আৰু জীৱনটো পাওঁ হয়নে নহয় নহয় বুলি ক'লে বহুত ডাঙৰ কথা হ'ব গোপী আহিছে গোপীৰ জোৰা পিন্ধিছে কোনে পেণ্ডেল ओमफ्राय बर'बाबो एसे सोलायहांबाय एसे हारसाफोरनि हावा हाबनाय रखम माने बर' गामिया दरसेल' नालाय गाननाया एसे सोलायबाय आरो ना ओमफ्राय साया लोंखांबाय जोङो दा थांनो ओंखारदों आरो ना ओ खुरा लोगोआ माबा इखौ लाखिनो होबाय माबा लाबोदो কি বাইগন দেখানো বাইগন বাইগন হা কিলো কিলো কয় টাকা এটা 40 তো পাল্লা নাই যে 40 টাকা আইডিয়া দিব লাগিব তোমাক ইমান নালাগে নহয় 20 টাকা 10 টকা দিলে দে এনে তিনটামান দি দিবি এনে পুৰি খাম এইটো পুৰি খাই ডাঙৰ ডাঙৰ নাই নেকি ডাঙৰ পুৰি খালে लोगोआ माबा ओंखामसो जानो नागिरदोंनो सावनानैसो जायोना ना रुनानैसो जायो খাম দিব বা जानो लुगैदो মেকৰা দিব আৰু এটা দিও पेट'आ लाखिरे जा पेट'आ लाखिले ओमफ्राय दा लोगोफोर नै जों फाइनालि सालोंखांना मोनफैबाय रुमाव ओमफ्राय लोगोसे लोगोआबो ओमफ्राय माबा लाबाय लामायाव फाननो फैनाय फान्थाव बेंना बेखौ जों रुना जासिगोन आरो ना आरामसे ओमफ्राय दा जोंना गारिया नै गंसे फैबायानो ओमफ्राय दा फैबावनो लागा दङ गासैथ' जोङो टटेल 80-85 जोनसो दं नालाय बेवहाय गारिखौ गोबायनो नांगोन ओमफ्राय नै लोगोफोरा सोरबा दुगैबाय सोरबा फ्रेस जाबाय दा जोङो रेडि जानोसै ओंखाम जानानै बेटिं जाबनोसै आरो ना दा गारिया फैबा आथुर जायो बायदि सब गासिखौबो जाजोबना दोनखानोसै गाथुले हा मैं थुबा लागबो दे देरी हल टाइम तो सा खाय